हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे बड' जब एलार्ट इउटुब चेनेलाव बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। लोगोफोर, स्टाफ सेलेक्शन कमिशननिफ्राय जानो गोनां SSC GD कनस्टेबलनि अनलाइन एग्जामनि थाखाय मोनसे इम्पर्टेन्ट नटिस फैनाय जादों। बे नटिसआव मा लिरदों? फै जों दानिया नटिसखौ नायलांदिनि। गिबियाव क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामग्रोदो। बिनि उनाव सार्च बाराव लिरदो SSC होननानै सार्च खालामदो। बिनि उनाव नै फार्स्टआव फैबाय हम स्टाफ सेलेक्शन कमिशन, बेयाव थुनानै होदो। बिनि उनाव फैबाय जोङो नै स्टाफ सेलेक्शन कमिशननि अफिसियेल पेजआव। दायो लेटेस्ट निउसाव नायदो। सेकेन्ड नाम्बाराव होदों नै एग्जिट भेरिफिकेशन अफ अल दा केन्डिडेट, बेयाव थुनाय लोगो लोगो दायो फैबाय जों नै इम्पर्टेन्ट नटिसआव। बेयो माब्ला फैदोंमोन? 5 नभेम्बर 2021आव। बे नटिसआव होनाय दङ स्टाफ सेलेक्शन कमिशना जानो गोनां SSC GD कनस्टेबलनि अनलाइन एग्जाम होनायनि सिगां गासैबो एग्जाम होग्राफोरखौ मोनसे बाय'मेट्रिक डाटा भेरिफिकेशन खालामगोननो। बे बाय'मेट्रिक डाटा भेरिफिकेशनाव मा खालामोनो? फट'ग्राफ माने फटकजों मानसिनि महरखौ नायनानै भेरिफाइ खालामगोन नंगौना नङा, आरो आगसि आखाइनि आसि बिमानि मोनसे स्टाम्प लागोन। बेबायदिनो आरो मोनसे गावनि आइडि जेरै पान कार्ड, भटार कार्ड, आधार कार्ड, ड्राइभिं लाइसेन्स जायखिजाया मोनसे नायगोन। बेयो थाथारनांगोन। बे बाय'मेट्रिक डाटा भेरिफिकेशनखौ गासैबो एग्जाम होग्राफोरखौ एग्जाम हलाव हाबनायनि सिगां भेरिफाइ खालाम। बे भेरिफाइखौ गासैबो एग्जाम होग्राफ्रानो खालामथारनांगोन, नङाबा एग्जामखौ होनो मोननाय नङा। गासैबो अनलाइन एग्जाम होग्राफोरखौ एग्जाम हैनो थांनाय समाव गावसिनि जा स्टाफ सेलेक्शन कमिशननि रुल दं, बेबायदि रुलखौ मानिनानै सोलिनो थाखाय बे नटिसखौ होनाय जादों।